आं बेखौनो बुंनो सानो जे दिनै 19 नभेम्बर जोङो फैगौ एनुवेल कनफारेन्स 5 डिसेम्बर खालि जोङो माबायाव लादों सान्तिपुराव लादों बेनि थाखाय जोङो मेथाइ खननाय आरो मोसानाय कम्पिटिसन खालामगासिनो दङ दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय गाबोन आरो जोङो बिजनियाव लागोन गाबोन 20 नभेम्बर ओमफ्राय समफोराय जोङो माबायाव काजलगावआव लागोन आरोना 21 नभेम्बराव दिनै जों दा जागायनो आखायाव लाबाय जोङो दा मथा मथि 12थासो जाबाय 12थानिफ्राय जों स्टार्ट खालामसिगोन आरो दा जों मेथाइ खननाय हाबाफारियाव बाहागो लादों जों जेनेबा जाथि हिसाबै दा जोङो गाबोनफोर जेराव बिजनि साइडनि मानसिफोर दङ बेफोरखौ जोङो बिजनि साइडनि थाखाय बे बिजनि साइड एरियानि थाखाय जोङो माने साखाफारा जानानै थानो थाखाय खावलायहरनाय जाबाय आरोना ओमफ्राय समफोरनि थाखाय जोङो काजलगाव एरियानि जायफोर मानसिफोर दङ बेफोरखौ साखाफारा जानानै थानो थाखाय खावलायहरनाय जाबाय अडिशनखौ जाय गोसो जेरै हायो बिदिनो खालामग्रोनोसै बिनि उनाव जोङो टप 3 हिसाबै जोङो सायख'नानै लांगोन आरो बेंटल एरियानिफ्राय जोङो टप 3 ओमफ्राय प्लास बिजनिनिफ्राय टप 3 ओमफ्राय काजलगावनिफ्राय टप 3 गासै जोङो ओमफ्राय अल अभार मोनसे आरो सासे सायख'बावगोन जेराव सासे जेनेबा कम्पिटिसन खालामनो हाथावथाव जे बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि जानो गोनां 4th एनुवेल कनफारेन्स बेनो जोंना डान्स एन्ड सिंगिं कम्पिटिसन दं थ' बेनिनो जों दिनै गिबि खेब अडिशनखौ जों बेंटल जुनियर कलेजाव जों लानो फैदों स' जों दा बे अडिशनखौ दसे समनि गेजेरावनो जों जागायसिगोन जोंहा बेयाव एज लिमिट दं जों 10 इयार्सनिफ्राय 30 इयार्ससिमावहाय जों एज खालामदों जों बेखिनिखौ जों सायख'गोन आरो बेवहाय जोंना जुनियरसनि खोथा गैया खेनसेनो आरो सल' डान्स कम्पिटिसन जागोन जों दिनै बेयाव गिबि खेब अडिशनखौ लाबाय बेंटल जुनियर कलेजाव दा जोंहा गाबोन दङ जोंना 20 नभेम्बराव जोंना दं बिजनि मिथुन डान्स एकाडेमियाव बिजनि कलेजनि साखाथियावनो अपोजिटआव स' बे बिजनि हालामनि जे जोंना मोसानायाव इन्टारेस्टेड पार्सन आरो सिंगिं खननायाव जे इन्टारेस्टेड पार्सन बिथांमोना बिजनियावहाय जों गाबोन अडिशनखौ फैनो हागोन स' बेखौनो आं गुरै खावलायहरो आरो बेनि उनाव जों जोंना काजलगाव हाइ स्कुलाव 21 नभेम्बराव दं जोंना बे काजलगाव हाइ स्कुलाव स' बेवहाय काजलगाव हालामनि खाथि खाला जेसेबां दं डान्स आरो सिंगिंआव इन्टारेस्टेड बिथांमोना फैनानै बेवहाय अडिशनखौ होफैनो हागोन नोङो बेयाव देरहागोन बायदि सानदों ना जेनगोन बायदि सानदों नोंनि गोसोआ माबायदि थुलुंगा होदों मिन्थिथ'वाखै सान्तिपुराव एनुवेल कनफारेन्स खुंगोन बेयाव मेथाइ खननाय आरो मोसानाय कम्पिटिसन होदों दा बेखौ लानानै नोंसोरखौ अडिशन लानाय जादों गोसोखौ माबायदि मोनदों मोजां मोनदों जोबोद मोजां मोनदों जों चिरां डिस्ट्रिक्ट बड' सिनियर आर्टिस्ट एस'सियेसनखौ थेंक इउ होयो चिरां डिस्ट्रिक्ट बिसानि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आं बेखौनो बुंनो सानो जोङो 5 डिसेम्बराव जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बिसानि एनुवेल कनफारेन्सआ जागोन बेखौनो नोजोर बोनानै जोङो थांखि लादों जे जोंनि लाइमोन गथ'फ्रा मोनसे गेबें आरो गोथों लामाजों आवगायलांनो हाथों होननानै मेथाइ खननाय आरो मोसानाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ जों लाफादों मानो होनोब्ला बिसोरनो मोनसे बिसोरनि टेलेन्टखौ दिन्थिफुंहोनो मोनसे प्लेटफर्म नांगौ बे हिसाबै जोङो बे प्लेटफर्मखौ उन्दै गथ'फोरनो दानि जाखांफुनाय उन जोलैफोरनो गोदान जोलै मोनसे महर मोनथों होननानै जों बे थांखियै दिनैनि बे बादायलायनाय हाबाफारिखौ मोसानाय आरो मेथाइ खननाय बे हाबाफारिखौ जों लाफादेरनाय जादों जाजखौ जोङो जोंनि बिसानिनो मेम्बारफोर दं बिसोरखौनो रोंगौथि थानाय आरो बेबायदियाव रोंखा राखा बेबायदिखौ जों सेलेक्ट खालामनानै जोङो दिनैनि बे अडिशननि जाजफोरखौ लाबोनाय जादों नेक्स्टआव जोङो 5 डिसेम्बराव जोंनि बर'निनो रोंखा राखा रोंगौथि गोनां जाजफोरखौ जों लाबोगोन जोंनि बेबायदि मोसानाय हाबाफारि बा मेथाइ खननाय हाबाफारियाव जेन लोब लोब फैनानै बाहागो लाफैयो आं साफ्रोमखौबो बिसानि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै खावलायहरनाय जाबाय जोङो बान्था हिसाबै फोसावखानाय जाबाय अलरेडि जोङो फार्स्ट बान्था बेखौ जों 3000 होनो जों लोगोसे सार्टिफिकेट होगोन लोगोसे आरो ट्रफि होनाय जागोन मोसानायखौबो मेथाइ खननायखौबो बेबायदिनो होगोन जोङो 3000 फार्स्ट सेकेन्ड 2000 थार्ड 1000 जागोन आरो बेयाव सार्टिफिकेट थाफागोन उइथ ट्रफि थाफागोन मिउजिक भिडिअ बा सर्ट भिडिअ बिनि एवार्डखौबो जों देग्लायनि बे एनुवेल कनफारेन्सनि गेजेरजों सोफानाय जादों जोङो बे आयदाखौबो जों देग्लाय एवार्डखौ होनाय जागोन
खेमथा जोङो जुलिनि दै